नोंनोबो नांगौ नामा आंनि बायदि हेल्दी ग्लोयिं एन्ड हाइड्रेटेड स्किन दा जोङो गसाइगाव फारसे थांगासिनो लोगोफोर नै बिसिनाव नै सैलेन सोलाखोमोन नाव जाबा हानाया नायसाय मोसौ सोलाखो नुखायो दा बोरैबा बोरै गिदिंसाय आइ मोसौजों ओरै सोलाखो हरनायनि खारा ओमफ्राय नै ओरैबो दङ मामाय ओमफ्राय नै ओरै जायला दङ जायला थ' इन्ट्र'खौ होना लाग्रोनि हेल' लोगोफोर नोंथांमोन गासिखौबो आंनि बे जोलै अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायनाय जालायबाय लोगोफोर एकदमबारे गोबावनि उनावहाय दिनै जोङो अखा हाब्लाबो थांगासिनो दङ रायमना फारसे नै बिसिनावहाय मा जाहोहैयोथाय मिथिलाय बिमायासो मिथिलाय रेनकट गानजोब्बाय ओमफ्राय आमाय फैबावनांगौ दङ बेखौ नेगासिनो जों नै बेंटल गेटआवहाय दा जों दसे उनावहाय बेखौ नेनानै थांसिगोन आरोना लोगोफोर थ' नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौहाय चलो बोथोरा बिराद बरिया नै नै बिसोरबो दं नै दासो फैदों बे नोगोद लेट बै सासे खोन्थाहरनो रोङाखिसै दहायहाय ओमफ्राय रेडि जानानै थायासै इयो ओमफ्राय अखा हादोंमोन एसे बोथोरा थेवबो अखा हानायफ्रालाय जोंखौलाय मोथो होबथानो हानाय बेरायनायखौलाय हाजार अखा हादों मा हादों जोंखौ होबथानो हानाय नङा दासो बेरायनायावहाय जोंसो उल्था अखाखौ होबथायो माथो होनबावनाय देन्जारनि बोथोरा गोथांनो बरिया माथो बायला ओइ बोरै हाबो टाउनजों थांनांलै ना टाउनजों थांनाङा इंले माथो गुनथुङालाय गोथौ गोदोखोबा फैलाय हनै ग्लास फिसा फैदो नालै एसे ओरै बोखोना लारा एम्बु बेदरा गैखाया ना थांनो खालि सुगावजों मा होनदों माबे सुगावजों मय सुगावजों हाबैसै दे थो ओरै खाथिसिन जागोन ना थो एसे सिगां थो ओइ इन्टारसेप्टर दङमोन नुवाखै आइया थाल गैया ओइ दानजागोन देन्जारसो ओइलाय गारि बहायना दोननाया माबा दिखि खुलिनाया रा आसि फैखादोंमोन 60ल'खामोन थो दा फैयै पार्कआव टलगेट मोनफैबाय नै लोगोफोर ओरै हाबलांसै नै जों दा जों सौफैबाय नै बिथांमोनावहाय ओमफ्राय मा जगायना होबायलै नै दा नै ओरैहाय मामोनलाय लिबु बिदै लोंदो आक्रमन गाइस बे बांसिन रा एसे बांसिनखौ नायनानै द्रा समानखालै समान रानदों सेरफालायाव सुनाय बायदि लोंदोबा नोंबो दालाजि गावनिनो न' मोजां जादों संकसआव दुगैनांगौ दा ने औ ओमफ्राय रायमनायाव बेरायहैनांगौ अखा हालाबो दुगैगोन जों अखा लाखिनो हाया रेनकट गाननानै दुगैगोन अखाखौ जों उल्थासो होखारहरनो मिथिबाय अखाखौ गिग्रा नङा बेरायनायाव जोंखौ अखा थखा होबथानो हायालै दा जों दंफैयो गसाइगावआवहाय मा गामिमोनलायबा मथामबिल ना मामोनलाय मथामबिल आवजारबारियाव दंफैयो जों दा आदसा ओमफ्राय दा माबा ओइ दा वाटार पार्कआ बन्द' ना खुला बेरायजागौमोन दा नायनोसै र' बोथोरा एसे बोरैबा ना नै सान्दुं दुंब्लासो बेरायजागौमोन बोथोरानो नै अखासो थाइफ्रिगासिनो दङ ओइ ओंख्रि नै मा बेदर जाखोयो खोन्थाथ'लै आं सोरबा नायनानै बुजिदो ओरैहाय नै मैथाजों नाजों दायो माथो मैथाजों नाजों दा बे ओमफ्राय नैबे आलुजों अमा बरिया जादोबा दालाजिलै नोंबो आं लाजियो दाउदै बुंबावसै मावनोसै जानाया बरिया आंबो उथसाय संख्रिया हरदे
Bantu bang, aku kan hutang liat. Ini hutang aku sayang. Hei, betul. Wah, đi. Sừng này nó cũng dạy với những cái gì mà mùi khó. Cái gì sao không là? Salah. Deh, जोंखौ अमासि खालामदों नों. Salah. मा होननो सानोबा? Ai, मिनिबावबाय. बबेजों थांनाय? हा? नोंसोरद्रा बेरायहोग्रायालाय? नोंसोर सानैजोंसो? बोरै जाखो? फामसोनानै फै बेयाव. मिन्थिबाय? औ. सोनानै फै, फां सोनानै फै. गारि दखान दङ दा? थाङा फै नोंसोरो. Oi, liga benda. सोनानै फै. नायगोर. ओइ, सिख्ला जालाबायोरा बाने. Seska. दा. Sekali kemana? Geri-gera. Sekali. Siख्ला जालाबायोरा लिक जाजायो. Seska. Jaya. अयनाय खादा. Oynay. सिख्ला जाफेरना बेबाय गाव ओरैनोबा. संलांनाय दंनो बिस्रा. Seslैबा. Seska. सिख्ला जालाबायो. सिख्ला जाफेरनि बाय गावनो लिक जाखागोन. Seslैबा. ओइबा सेस्लैबा. Seska. फिनजिलेन रिजर्ट नालाय नै लोगोफोर नैबे नाहरनाय. नैबेनो फिनजिलेन रिजर्ट. नायनोसै. दा र' बोरैबा समफोर मिलायला बोरैबा हाबहैनो हागौ. ओमफ्राय दस्रायावबो बेरायहैबावनांगौ नालाय. सिख्ला जाफिननि गारियाव सिख्ला जामोरा. नोंनि समाय लानाय दंमोनलाय नामा? सिख्ला जामा होनना समाय लानाय. जाबाय लोगो लियो. अननायलै गाजोल हाबदों नामा? गैला गाजोल. बिदिब्लालाय बाहानाय होनाङा एसे एगौहाय. सेसलै ओमफ्राय बाव थाबाय थानांगौ जाहैबाय. माथो दाख्लैनो हाबाय बायदि सेमखा. अयनायलै. दाख्लैनो ओरै हाबान दिमा थाफिननायखाय रा. हैद ओमफ्राय आंनियावसो नासौ खोनामाखो रामायालाय मासनिनो। हैद बिसास गैयालै नोंसोरजों. आइ नायबा नाय टाइम पास. नाय खानाया सिननांलै दा. ओहो सिननाङा. ओइ हेन्साम. मानथो लादों जाय लानो. ओमफ्राय माबा मोनसे जाला नोंसिनि दायदाया? दाया नोंसोर दाय लानाय दा? जुबु सायबा दे जुबु दे. ओइबा नै दागुबा जाबाय खिबुआ. नै बे गलाल' जुबायलै. ओइ होफिनबाव दे बाबु दे. खेमसेबाव दे. जुबाव दे. ओइ मोटु पातलु. देन्जार नै हेराबा गलाल' निखौ नै. दे. बहा? है नै थुलाव जद्रा. ओंखारबुलि एसे मिनिथाव नुबाय इयो आंखौहाय. नै सौसो नांलाबाय बिसो. सिखा. अजन बाराखाय दुगालायथि. ओमफ्राय नों मा होनदोंमोन? मा? थुला. आं थुलारा. ओमफ्राय नैबे एलाय नों आंखौ लाखिनाय. ओइ ज'सो नालाय खिन्थु. मा होनो आमाय? जाया माया होननानैहाय. जोंथ' जाखांबाय नै मोनथाम. औ जाबोबाय दा बालिङा. समाय लानायनि दं र' आमाय ने. जिबनावबो हिनजाव जामा होननानैनो आमायनि गारिखौ लांनानैसो लाबोबाय नोङो. लिक जाजाबाय खान. अयनायलै मानो मिनिखुमाबाय थायो साइडआव जिरायनानैलाय. बिदि जायो. दा जों फैयै रायमना नेसनेल पार्क मोनफैबाय नै लोगोफोर. नै नायनो हागोन नैबेनो गेटआ बेसेबांबा गिदिर. नैबे गेजेरजों हाबनो मोनथ'वा. ओइ जोंनिसो थांनांगौ हनै. आंलाय सानदों बन्द' ना मासो सानलाय लांबायमोन आं होथेना दोननायखाय. सिगां खेमसे फैखांखाबाय आं फैनाया, खिन्थु बे सिङाव हाबाखै आरो. बे गेट सिंल' फैनानै थांफिननाय जादों. ओरै संकस रिभार होननाय दङ बेयावहायबो थांदोंमोन। आं फैनाय समावहाय फुरा गिदिर दै गैयामोन, फिसाल'मोन। मेन एन्ट्रि पइन्टआ नैबेनो लोगोफोर। नैबे रायमना नेसनेल पार्क।
main entry point. Welcome to Raimuna National Park. Acha, sapriफोरनि जायगाया बिबारानो माबायाखिसै नै बेनिफ्राय बाराखिसै नै ज' फैबाय दा ओमफ्राय नै दानि बिबारानो मोनफा मोननैल' बारलाबायबाय गैलानो नै बांसिनानो बारासैनो सुवानानै थाबायगोनलै बे बिबार बारले नै सिगां जिबायदि मानसिफोर फैनानै थांबायबो गैलेलै नायनो लुबैलाबो मोननाय नंले एबार नै गैले ओरैबायदि मोजां नुयोमोन बाव नङाबा बाराथो बाद सानसो एसे मा खिबु नायफानो लुबैयो ना मायो मालाय रायलायनायखौलाय अयनाय बायला खाला नायलाबो थोआ नामा मालायनि हिनजावखौनो आल्ला असयख' गावनो एफा मोजां दङ गावदांनो मालायनिखौ खिबु जायाफ्रामा थेवबो सानसोनो गोसो गैया होद बिदि फिसिनोसो नामा रायलाय सेन्देल एखे नायसाय खिबुनो एखे नुयो नै होद ओंमावसो नामा रा नायनि लांर' नायनि गारियाबो चिरांसोबाव नै ओंखागौ माथो लांफैदों नोंलाय ओरैलाय होद मा लांफैदों नायलाय सिरलाय फिसिनोबालाय रायम'नायावसोबाव होद जायो दा फैयै संकुस दिम्पुआलि लोगोफोर संकुस ओरै थांजाना थांजायारा माबा दं माथो अर'न नांथानायबा माथो होद नुवाखैरा मोनसे सेना आंनो सिनायखाया होनबावो टार्जन बायदि टार्जन जाखादोंरा नोंसोरबो नै संकस लाहारि प्रडिउसार होनलाय थिदो ओइ माथो टार्जन जायामोन होनलायनोलाय मा टार्जन जायामोन नोंसोरो संकस नङा इयोलै दंमोन थार मैदेर बारनो हायिनि बोरैबा दिफोर नांबोला साननानै खोन्थाहरदोंमोन हरिबो बारखादोंमोन रा जों दंथेयोना फावजोफिनबाय बोरैबा गोदोनाफ्राव नांला बेनोथ' बोरैबा जागोन ना हाबोगौमोन ओमफ्राय नै दैया गेन्दासो माथो जारलालै दा जों संकसआव थांनानै रायमना नेसनेल पार्कआव फैफिनबायमोन लोगोफोर ओमफ्राय मोननै मोनथामसो फट' लानानै दा दस्रा लकेसनाव थांनोसैलाय आरोना नै बेसो मिथिगौ बबेयाव लिंलाङो बेथ' लकेलनि जाहैबाय सिगां बबेयाव लाङो गावसो मिथिगौ दा नायलांबाय था लोगोफोर बबेयाव थांबावनाय जायो दा फैयै बबेयाव मोनफैलायखौ मोनथिले दा गावनाव सोंनि आं ओइ मारै मा जायगा इयो मोनथिया लकेल जायगानि मानसिया मोनथिया जाहैबाय सोरबाफोर ओरैनि मानसिफोर दङला मोनथिला खोन्थाहरब्लानो जाबाय लोगोफोर रायमना साइड जोंनि बे नै उफिनिङानो जायाखै नै माबायानो नामानो गैया जायखिया नैबावहाय गल्डेन लांगुर दङ नै ओरैहाय वाह मा जायगाथाय मोनथिलाय लाङा जायगाया नै नायदो जायगाया डेन्जारलै दाबो कमप्लिटआनो जाथ'वाखै अपेनिङानो जायाखै नै बबेयाव लिंबोखो गावसो मिथिसिगौ नै ओरै नायदो खामानि गैया माना मानसिया लाफा रा मा इकुथा थोद बिदि जायो ओमफ्राय खबर मोजां ना माथो फेसबुकआव होनायसै जागोन बायलाबा ओइ बाजाखानांगौबा बाजाथ'दो मा जादों होनदोंमोनलाय जायालै बा खोन्थाथ'लै आं दे जारलालै मा जाना होयो ने अय नायदो थाबायनो हायारा खस्थ'खा होनब्लाबो थाबायगासिनो मा होनदोंबा
Mana Wak? Ciki. Ciki. Ember. Dimple. Ciki. Ciki. Kok lali?